आंनि सिनमुं आं बुबाग्रानि साहायबाय बुबाग्रानि बाहायबाय आं 45 कमलपुर कैंडिडेट मैमानखा आबुनि बागै बुबाग्रानो बेलायखना हामबाय मारुओ आंनि सिनमुं ताबुक आं टिप्रा मथानि वारियर्स हिसाबैनो आं सामुं खालाय दं SC रिजार्व 46 सुरमा कमलपुर जनरल सीट 45 कमलपुर जनरल सीट आबरकनो तुयै जों बेलायखेनो जरावो जों मुचुं मानि तंमानि बागै जों तिनि चांगरि खालायनो जत लुकुरक नंखरै तंलायो तामनि बागै हिनबा जों बुइहाय फेसिलिटी माननानि बागै जों तिनि अरतंगिया बुइहाय रां माइ माननानि काम कतर माननानि सामुं काहाम अंनानि बागै जों अरतंगिया जों बुबाग्राना हामजागै जिनि पार्मानेंट सल्यूशन जिनि दफारकनो जों जिनि दफानि बसारकनो जिनि सुखथाय बरा राचिरंनि बागै जों मुंसा थाइजादे खलाय क्लाङै थाङै माननो हनै जों दिनै जत्त टिप्रा सारकरा बाचालायजाक एमनकि जिनि एरिया आमहाय माने कपाल हामिया हनै खबजागो कायसा MLA करि जिनि एरियानि खरकसा MDC करि जिनि एरियानि खरकसा EM करि जिनि एरियानि फियाबा जों ADC कन्स्टिट्युएन्सि वाइज नायनानै थांका हिंकांकाय शुधु सुरमावो तीनटा ADC कन्स्टिट्युएन्सि खबजागै दङ जेमन कायसा खबजागै दङ सुरमा विधानसभावो देमछरा कचछरा कायसा खबजागो हालहालि आश्रामबारि कायसा खबजागो कुलाय चाम्पाहावार आमो कायसा खबजागो अथच चिनि आजागावो चिनि एरियानि बरक करि जतनो जानि एरियाव तंमानि बागै विधानसभा वाइज नायनो थांका हिंकांकाय कायसा ADC कन्स्टिट्युएन्सिवो तीनटा चारटा बिसि खलायसे रमजागो आमनि बागै 5टा विधानसभा खबजागो चिनि MDC थुं चिनि EM थुं ताबो चिनि LP सारबो दङ जेमन कुलाय चाम्पाहावार जेमन चिनि LP सार और प्रेजेंट MLA ताबो तंगै दङ हाइफानो एरिया बेलाय तरमानि बागै कभार खलायसुगै मानहरिया आमहायंगै कायसा चिनि प्रब्लेम नुकजागै दङ चिनि और 45 ते 46 चिनि साकनो जों हामजागनानि नांगौ पयला सिगां बेलायखानो चिनि बररक चराइरक विशेष खलायै ताब सजरावो केफेक मानैबाय जे गदालै तंमानि आबनो तुय बेलायखानो खामो बेलायखानो किरिमा सिंसा जों नुगै मानो जे टेबलेट जानाय टेबलेट बा उ सिरिंज इंजेक्शन नाहारनाय आमहाय ड्राग्स रक नाहारनाय यूज खालायनाय रंनो बरनि मियाद जों साइमानो जों किसा किसु आगे ताबो बचुं NGO रक बाय बचुं कुरुङै तंमानि बागै कायसा कैसु जेमन रिहेब सेंटर नि बर रक बाय जों कुरुङै तंलाय मानि बागै जों किसा साइमानो कारण क्लास मानो जों आजागारगो टेबलेट जानाय चराइरक नि उमर 12 बछरनि बेसि बरक थां तङै मैया ताइ सिरिंज जे पुशिं खलायै ड्राग्स नाहारनाय चराइरक 7 बछरनि बेसि बरकनि उमर लगै तङै मैया आबुनि बागैनो आं कयनानि मुचुंगो जत सिकला टिप्रा सारकनो चराइ खनायरकनो चिनि साकनो जों पयला हामजागनानि नांनाय चिनि साकनो हामजाका हिंके जों आमहाय केफेक मानिनो चायावै आमहाय चिनि लाइफ से एक्सपेल ngै थांनाय बरबाद ngै थांनाय डैमेज ngै थांबाय गाचिनि चराइरकनि मैक्सिमाम ड्राग्स एडिक्ट चराइरक विशेष खलायै बरक सिरिंज कायसाबाय बरक दल बरक नाहारलायो इंजेक्शन पुशिं खायलायो आबुनि बिसिंथि खलायै HIV पॉजिटिव मानजागै दङ ताब सजरावो आं अबनो कयनानि मुचुंगो जत चराइरकनो ताइ जत बुमा बुफारकनो आं कयनानि मुचुंगो चिनि बसानो जों बुमा बुफा ngै जों फ्रेंडली जों ककमा सानाय चिनि बसानो जों बुजक थानिवो बुमा बुफानि मेन और उद्देश्य तंनानि नांनाय आनि बसानो काहाम तनन थांका हिंके आं सिगां काहाम ngै मा फुनुकनाय आनि बसानो बां काहाम मा तनिनाय आनि बसा कथां तंखायसे आनि भबिष्यत आनि बंश बिस्तार माने लामा आं नुगै माननाय आबुनि बागैनो आं जत बुमा रंनो बां बुमा बुफा रंनो बां कयनानि मुचुंगो लुकुरकनो कयनानि मुचुंगो चिनि टिप्रा हास्टेवो जे तंनाय रकनो जतनो जाने बसा बुतुइ रंनो जों कियार मा खायनाय नायकानि मा खायनाय देरावै थांमानि यागला जों ताबु तानो खाय माननाय ताबुक जुदि खरकसा ड्राग्स एडिक्ट राय बनि सालो 1200 टाका रकनि ड्राग्स मानहारु खरकसा चराइरक पयला 3टा 1200 टाकानि ड्राग्स नाहारै दङ बाक्सा चराइरक जों जे खबर नाय मानि बिसिंतुइ जों
face to face drugs addicts rairong kok singmani bising tui khlai chung sawai mano কিন্তু অ 1200 রাং বরনি নাহার বিনি নক নখুংনি বুমানি রিগনাই ফালই নাহারো ফ্যান ফালই নাহারো চেয়ার ফালই নাহারো টেবিল ফালই নাহারো আমহাই খ্লাই নকনি মানি খুনি বেবাক নখুমা বায়ু হিংকে আমরং ন তিয়ার তংনানি বাগৈ আং বুমাবো ফারঙনা আं সানানি मुचुंगो नरक नरनिबो साना सुस्त तंगनानि हिंकै ताबो जरा तंगो रिहेब सेन्टार रहरै ब जुदि 1200 टाका खलायै जुदि बिनि सालो जुदि खर्चा नांखांकाय एक मासनि खर्चा बसो फाइनो हिंकै जुदि ब kaisa rehab center thangoi ang bini bumabo phangoi jodi 5-6,000 টাকা bini tola ang khorcha khlaiga hingkai amo bo sudu bithi birai ni bagoi simi je 5-6,000 khorcha nango tai amahai jodi no ke botongoi tong hingkai bo sarok no tabu bo rehab center ro horoi meya hingkai jung tongo aboroni logeo jung borong rehab center ro hornani byabostha ro bo jung khlainai hingkai aboni bagina chungbai kurungoi mano jotono no ang o kobong ang kaisa rinani muchungo tai chini tiprasa bo songrok chung emno komorjak chung kathang tongnani muchungo chini bongsho briddi khaina bagoi kuchugo borok bangna bagoi chung tabo susto tongnani nangnai chini isimani bekrang chini merudondong kha chini sikla chalairok sikla bosaro to paithago sangmung hingke tabo noni bodolni bisingtei baksa kha kheglai tongo koilai tongo bodolni lukurok no aborok no hingke joto hasteni lukurok no nung tamo kok sanai nini bisingtei khai chini bodolo tabuk sajoratui kuno kha koilai mani kurui kha kheglai mani kurui ani mokol bwskango ang nugya tamni bagai hinba jung nugui mano bubagrano hamjagoi je bororok dofani samungo tangnani hinai bubagrano logerinani hinai je phainai borok kha khegoi minya kha koi minya borok bwskang sena haroi samung ma khlainai tamni bagai hinba amo sudu chini bubagrani kahamni bagai simia chini thangsungo jung kathang tongsugoi thangnani bagoi chini permanent solution ni bagai ang sikangbo saka chini article 2 এবং 3 ni bisingtui madam jung to nungbai phuning tei kermani bisingtei nini oro jung phai sopai kha hingke tabo nung khoroksa 45 kamalpur ni assembly election ni candidate bo ngai batai kha ke tabuk sujarle nini o amchai rok le bomo hairok cholai to belaikhana hambai news friends rongno marok sopai mani bagoi narokno lamsogo tei hambai ruo ang 45 kamalpur assembly o bajaka thik tongo fiaba chini area o tabuk sajora o belaikhano krak kaham tagbo tongkho Tipra mothani keo phano Tipra mothano khibioi thangnai kurikho 45 kamalpuro Tipra sa jonosongkha chung kisi changoi mano komoi mano haifano jotono bubagrano hamjakmani bisingtui khlaioi bubagrano logeirunani bagoi jotono changori khawoi bachalaijak bises khlaioi 45 kamalpurni joto lukurok tai Tipra sar hingke nung to tabo mane nukjaibo tongmane nini duita assembly ro nung field rok khai tongmane 46 to 45 bo hingke 46 ni je warriors rok le bom hai borong belaikhana hambai ang butarung kha 46 ni 46 surmani butarang ang orono buddiwo orono ani nokhuk ani ang oroni basinda fiaba ano bubagra chongoi 45 o candidate dimani bagoise ang candidate thangoi ang ajagao ma bachawoyo haifano surma ani achaimani jaga ani omthai thuiklaimani jaga ang abono khiboi minya abono ang pogoi minya tan bagai hinba oroni lukurok bo belaikhano hamjago ar joto bubagrano hamjagoino jung aro botago jotono thik tongo jung kicha nukjak yangoi din kicha logoi tongmani je kuno incident ba je kuno samungo hingke jung nukjago jung thango keboni hamya jaya khanakaibo jung chuktui chugya tui mantui manya tui phano jung thangoi gana o bachainani bagoi jung chaitok layo thangoi bo tonglayo keboni nogo kuthui komok ongkhai kebo hamya jaya ongkhai bebak jorano jung logei rulai tonglayo 46 surmabo hingke tabuk sanani thangmaka haise
जों एमन न बंचित आं काइनि न बेस खाइनो साचिनाय 45 46 न काइनो नुई विधानसभा न तुई न आं साचिनाय जों बेलाय खेनो अ एरिया रगो काइसा आं खाचिं लुकुरक काइसा प्रब्लेम जागै दङ प्रब्लेम नुक जागै दङ टाउन बागै हिनबा चिनि जे इएम बा चिनि एमडीसी रक सार सं जों न कभारेज खाइसुगै माया बरक जततुको बरनि फान तंसाक बरंनि जे चबामानि बिसिंति खलायै फायो हाइफानो काभार रिसुगै माया लगे रिसुगै माया फियाबा जों बरं न जेकुनु प्रोग्राम रगो रिंखा हिनकाय बरक जों न फाय लगे रि फायो हाइफानो दादाक सिदाक बिपद आपद जों मानसुगै माया आंगै थांगो तामने बागै हिनबा एरिया बेलाय कतरनि बागै काइसा काइसा पाँचटा विधानसभा र खबजागो काइसा काइसा एडीसी कन्स्टिट्युएन्सी अमहाय पाँचटा विधानसभा र खबजागै दङ आबुनि बागै बेलाय खेनो जों तंनानि तंग केसे बुंलायो जरावो बियाल बिपद बेलाय खेनो बुंलायो आबुनि बागै न चिनि कमलपुर त जों लांचित बंचित तिनिनि सिमिया 70 76 बछरनि सिमिन जों काइसा एडीसी सीट गरै चिनि अर जों एसटी सीट गरै चिनि अर आबुनि बागै जों बेलाय खेनो बखा खामलायो जरावो हाइफानो बुबाग्रान अ पाइथाक जरावो लगे रुलायनानि हिनै जों तिनि चाइतो गइन जतन जाने जानि परिश्रमनि फल न जों माननानि न हारलाय दंलायो जत तांगै तुङै जानाय चिनि एरियावो गोनां रां गोनां माइ गोनां खुबैनो कम जों हिनकाय जतन जों बिग्रा जामा फेसिलिटीनि दिग दियावो डेभलपमेन्टनि दिग दियावो जों बंचित नङै दङ ताबो सजरावो केनरक जे अब हाय खे जे ताबो ब सामुं तो गाहाम खाय फेका लाइ थानाय साल रो के ताबो बसखांनि साल रो ले बम हाय खे एप्लिकेशना बागै रोले न वन सम रोले तो तंनाय थिया साकनो जों बुबाग्रान लगेरिनाय चिनि बुबाग्रा जोंनो आसुक बिनि सम्पत्ति फालै जोंनो भोट कन्टेस्ट खालायरिवै दङ एमनकि जों 45 कमलपुर একটা জেনারেল এরিয়াও টিপ্রা সারক কোনো দিন ফানো আঞ্চলিক পার্টি ন ভোট দিনানি সুযোগ মাইয়াখো বুবাগ্রানি বিসিংতি খ্লাयै তাকলাই जों 2023 কাইসা টিপ্রা সারক সুয়াই খ্লাयै আঞ্চলিক দল ন ইন্ডিজিনাস দল ন তিনি ভোট দিওই মানখা আবনো চিনি সাকসেস जों ভোট জয় উংনানি আমচিনি কতর্ক গিয়া ফিয়া বা টিপ্রা সারকনি ইয়াসিমানি দাম जों फुनुगै मानखा गाबो हाय खे न ताबो सालाय थेरा politics ni kok sale tawo teke sasamun ke tabu sini neng khoroksa SST prasang ngai phuna tabu to sini lai thangna osani sal ekeba lokhi puja ro bo lai thangka kaham korang khaina ke tabu tei buska kali puja ro phainai kwbangma ter ro na phai tongnai ta tini bo hojagiri angnai hinka o ter ro le mane sini ti prasa sikli ro no kefe bung mane be gedal ya tei khe kaham korang khai abo khaina bagai ning tam message ranai बेलाय खेनो हामबाय बेलाय खेनो तंथक साल नै जों रमो असामताय लाइखा हजागिरि लाइखा बसकांगो चिनि काली पूजा फाइ दङ हिंकाय तिनि सम्भवत स्टेट लेभेलनि हयते 31 अक्टोबर काइसा स्टेट लेभेल हयते हजागिरि खाइनानै थाङै दङ जेमन गन्दा तुइसावो हिंकाय आ जागाराव थांलाय तुं चराय रक ताब सजराव थांनानै नांगो फाइनानै नांगो एकमात्र चुनो लगेरिवै माने चिनि बुबाग्रानो ब ताब सजराव जों खा बायलायना कुरै खा मगलायनानै बकुरै खा खेगलायनानै बकुरै तान बागै हिनबा बुबाग्रा चिनि बागै सेन्ट्रालाव थाङै सेन्ट्रल गभर्नमेन्ट बाय चिनि बागै चिनि तिप्रा हास्ते तिप्रा सारौनि बागै कुंथाय बारारौनि बागै कक सालायै दङ कक चाप्लायै दङ बार सावो बुबाग्रा नरक आयां उयां तां बायदि बाक्साखे तंदि थानजाखे तंदि कक बाक्साखे तंखा हिंखायचे चिनि मानथाय सप्लायनो जों माननाय हिनै जुना बार जुना सावै दङ ताय काइसा कक सानाम जों माने हिंखाय थांनाय अक्टोबरनि 14 तारिखनि जे मेगा मास गैदारिं चिनि खुमलुंग जे माने तियै आखनै जों आबनो काइसा चिनि ऐतिहासिक दिन नै जों तिनि सावै मानो तान बागै हिनबा चिनि बुबाग्रानि आशा काइसा दं माने आ जागावो 30,000 नि मतन बरक नै हिनै आखनै चिनि बुबाग्रानि काइसा आशा दं माने फियाबा
30,000 ni slaibo urde 50,000 ni ebab borok ngoi norok media rok norok joto nukha sara Tripura basin nukha baksa ani kamalpur 45 ni hingkangkai matho haboise manoilia amohai situation nungkha asuk tui torma hai borok kobang ni bisingtui khlai matho haboi manoilia emonki जों तिनी बुबाग्रानि रां रहरै जों थाङो हनै जों सावैमिया तान बागै हिनबा जुनो पार कन्स्टिट्युएन्सिओ 10,000 खलायै जोंनि बुबाग्रा रां पाथका फियाबा अ रां बायसिनि जों आसुक बरक साफिसियेन्ट जों थाङैमिया 40 टा 45 टा खलायै पार कन्स्टिट्युएन्सिओ बरक थांलायका गाड़ी थांका 40-45 टा गाड़ी मालखुं थांका चिनि जेमन खुमुलुंनि अ 14 तारिखनि जे मेगा मास ग्यादारिंग नि दिनो हिंखाय आबुनि बागैनो आबुनो प्रमाण खलाइरियो इतिहास प्रमाण खलाइरियो जे ना बुबाग्रानो जों लगेरि लायनाय जत तिप्रा सारक जाने साकनि कलम तुनि रां बायनो जों आजागाव आसुक गारि गोबांमा खलाय जों थाङैमान लायखा फियाबा 46 कमलपुरो 46 सुरमाव हिंखाय बुबाग्रानि जे रां रहरमानि 10,000 रां न जों तिप्रा मथानि फान्ड जमा तनि वै तनिखा तान बागै हिनबा जों साकनि रां बायनो जों कालेक्सन खालायै जों अ मास ग्यादारिंग थांगा अ रां 10,000 तनि मानि जोंनि तिप्रा मथानि ताबुक साक जरा तै कताल जे प्रेसिडेन्ट नि यागो जों आबनो जमारि वै तनिखा तान बागै हिनबा तिप्रा मथानि जेकुनु प्रोग्राम खालायनानै थांगा हिंखाय रां पैसा नांगो आजरा रगो जों अ रां न व्यवहार खालायनाय यूज खालायनाय हिनै जों अ रां न खाति वै तनि जाक ताबुक जों जिनि साकनि रां साकनि कलम तुनि फान बायसे जों अ मास ग्यादारिंग जतन सगयो जत्त तिप्रा सारक बुबाग्रानो हामजागो आबनो प्रमाण बुबाग्रानो जों थैया साक जों लगेरि वै थांनाय पाइथाक जरा तिना जों लगेरि वै थानाय तामने बागै हिनबा बुबाग्रानो जिनि पाइथाक जों बुबाग्रानो आशा भरोसा बुबाग्रानो जों पयत खलायो बुबाग्रानो जों हामजागो बरम बखलायो आसुकनो हामबाय मैम पाइथाको आं कक सिंना मुसुंग निनि